Hi लोगोफोर welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय। Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै वेलकाम बैक टू आवर Gwrlwi channel लोगोफोर सदनि जोङो थाखो जिनि सानखान्थिनि 7.3 निफ्राय सावरायगोन सो नोंथांमोना बे चैप्टारनि थावनि बिसान फुमसु माने कोअर्डिनेट जिमेट्रिनि जुदि प्रिभियास क्लासफोरनि चैप्टारफोरनि एक्सारसाइजफोरनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला प्लेलिस्ट थांनानै नायबानो जाबाय सो जों गोबाव खालामालासिनो 7.3 नि 4 निफ्राय सावरायनोसै स जों आगोलावनो 3 नाम्बार लासो जों सावरायदोंमोन स दा 4 नाम्बार मा दं नायदो -3 10 आरो 6 8 -8 बिन्दो मोननैखौ दाजाबनाय हांखो खोन्दोआ -1 6 बिन्दोआव राननाय रुजुथायफोरखौ दिहुन स दा जुदि बेबायदि राननाय रुजुथायखौ दिहुननो होयोब्ला नैबे आरोना जों सिगांनाय आं मोनसे हिन्ट होनानैसै ओरैनो नैबे जोंनिया मा 7.3 नि सरि 7.2 नि मा नाम्बार 3 नाम्बार स जों सिगांनि एक्सारसाइजफोर जों खालामदोंमोन नैबायदि आरोना जेनेबा दा नैबे ए बि जुदि होनाय थायोब्ला जुदि ए बि जुदि होनाय थायोब्ला जोंनिया नै ए बि होनाय थायोब्ला जुदि नै बिन्दोखौ नै जों मा खालामदोंमोन नै बिन्दोखौ दिहुनदोंमोन आरोना नै पि एक्स वाइ बिन्दोखौ होनाय दङमोन जे नोंना आरो नै रुजुथायफोरखौबो होनाय दङमोन लोगोफोर नै दा हमना ला नैबे M1 नैबे M2 होनदोंमोन जोङो स दा बिसोर मोननैखौ रुजुथायखौ जोंनिया मा होनाय दङमोन भेलुफोरखौ होनाय दङमोन जास्ट जों सिम्पलि बिसोर मोननै भेलुखौ इउज खालामनानै जोङो नै पि बिन्दोखौ दिहुनदोंमोन बाट एबार नैनिया जाबाय जोंनिया नै पि बिन्दो होनाय दोङो बिनिफ्राय जों दिहुननांगौ M1 आरो M2 स दा बिनि मेथडआ जोंनि बिजाबाव K:1 हमनानै दोङो सिम्पलि मेथडै बाट नोंथांमोना M1:M2 हमनानैबो खालामनो हागोन स जुदि नोंथांमोना M1:M2 हमनानै जुदि भिडिअ बानायनांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सिम्पलि लिरना हरबानो जाबाय आं बेबायदिबो बानायना होनाय जागोन स दा जोङो बिजाबाव जेरैबायदि होनाय दङ बेबायदि जोङो खालामनो ट्राइ खालामदोंसै स दा आं बिजाबनि बायदि खालामनोसै हा लोगोफोर स नोंथांमोना जुदि आं खालामना होनाय मेथडखौ जुदि लुगैयोब्ला माने M1:M2 हमनानै जुदि खालामनांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय आरो M1:M2 हमबा जोंनिया एसे गोलाव जायो आरोना स बिजाबाव होनाय बायदिया जोंनिया एसे सर्टकाट जायो स बिनिखायनो जोङो बिजाबनि बायदि खालामबाबो मोजां स बिनिखायनो जों खालामनोसै बिजाबनि बायदिनो स नैबे जोंना बिन्दोफोरखौ आं हमना लानोसै बिन्दोखौ आं ए बिखौनो हमनोसै लोगोफोर स दा ए बिन्दोआ जोंना होनाय दङ हमना ला -3 आरो 10 बिनिफ्राय नैबे होनाय दङ जोंनिया 6 आरो -8 स दा बिनि उनाव जोङो नै रुजुथाय नैखौ होनाय दंखायो जोंना नैखौ होनाय दङ जोंनिया जाय हमना ला नैबे किउ बिन्दोआव दानस्लायना -1 आरो 6 बेनिफ्राय जोंना दिहुननांगौ नैसोर मोननै रुजुथायखौ आं नैखौ के हमनोसै नैखौ 1 बेबायदि बिजाब बुक्सआव बेबायदि होनाय दङ आरोना स आं बुक्सनि बायदिनो खालामनोसै स दे आं नैबायदि खालामबा एसे गोलाव जायो नालाय स देयारफर सलुसनखौ नै उन लिरखानोसै सलुसन हमना लाबाय बिन्दोफोरा A -3 10 आरो मा B 6 8 लोगोसे Q -1 6 बिन्दोआ AB हांखोखौ आं मा हमखो K:1 रुजुथायाव रानो बेबायदि हमना लाबाय आरोना लोगोफोर स दा जों मिथिगौ जे किउ बिन्दोखौ दिहुननाय फर्मुलाया माबायदिमोन लोगोफोर जोंनिया बिन्दो रुजुथाय दिहुननाय फर्मुलाया जाबाय नैबायदिमोन आरोना M1 x2 plus M2 x1 बाय नैबे मा M1 plus M2 नैबे जाबाय x नि थाखाय बा y नि थाखाय मामोन जोंना M1 y2 plus M2 y1 by M1 plus M2 स फर्मुला बेबायदि मोनना लोगोफोर स
स' नोंथांमोना फर्मुलाखौ बावदोंबा मा होनदों मार्क केरि खालामनो एसे हार्ड जागोन आरोना स' बेनिखायनो फर्मुलाखौ एसे मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय स' दा जोङो बे फर्मुलाखौ जोङो मा होनना मिथिगौमोन दा नैबे एक्स नैबे वाइ स' बे फर्मुलाखौ जोङो रुजुथायनि जायखिजाया मोनसे हांखोनि गेजेर बिन्दो माने जायखिजाया बिन्दोखौ जोङो दिहुननो कारने इउज खालामोमोन स' दा बेखौनो जों बेबायदि इउज खालामनो हागोन स' देयारफर जों मा खालाम लिरनो हायो दा किउ -1 6 बेबायदि लिरना जों मा लिरनो हायो मानोना जों किउ बिन्दोखौ जुदि दिहुननो थाङोब्ला जों नै फर्मुलाखौ बाहायनो हायोमोन ना लोगोफोर दा m1खौ जों मा हमखो m1खौ k हमदों आरो m2खौ मा हमदों जोङो m2आ जाबाय 1 स' दा बेखौ सिम्पल पुट खालामना होनाय m1नि जायगायाव मा जागोन m1नि जायगायाव k ओमफ्राय x1आ मा जागोन लोगोफोर x2आ मा जागोन x2आ नै मोनसेया नैबे 6 k × 6 ओमफ्राय प्लास m2आ जाबाय 1 × x1आ -3 बाय m1 प्लास m2 माने k + 1 थिग बिदिनो आरो मोनसेया मा जागोन k सानजाब y2आ मा मोनसे जागोन -8 ओमफ्राय नैयाव प्लास जागोन प्लास जानानै m2आ 1 ओमफ्राय y1आ जाबाय 10 बुजिना लोगोफोर स' बेनिफ्राय सिगाङाव मा दं जोंनिया m1 प्लास m2 थ' m1आ मा जोंनिया k + 1 स' बेबायदि जाबाय स' नाय जों दा मिथिखागौ नै मोनसेजों नैजों समान जायो बेजों समान जायो मानोना नैबेनि x नैबे y स' देयारफर जों मा लिरनो हायो स' देयारफर नैखिना इकुवेल टु नैखिनाखौ जों सेफायखानोसै आं k जों 6 सानजाबा 6k जाबाय माइनासजों प्लासजों माइनास जाबाय ओमफ्राय 3 जागोन ओमफ्राय सिङाव k + 1 इकुवेल टु मा जागोन लोगोफोर नैबे मा जागोन -1 आरो मोनसे मा जागोन थिग बिदिनो नैखौ आं -8k + 10 बाय k + 1 इकुवेल टु 6 दा नोंथांमोना जायखिजाया मोनसेखौ लानो हागोन बेखौबो लानो हागोन बेखौबो लानो हागोन मोननैखौ लाबाबो जोंनिया जायखिजाया जोङो k नि मानखौ मोनखागोन स' दा नैदों खालामनोसै स' इमप्लाइज देट नैखौ क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो लोगोफोर स' दा नैखौ क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा 6 - 3 इकुवेल टु नै k + 1 जों -1 सानजाबा मा जागोन सानजा खेबसे दिन्थिनानै होनोसै आङो इकुवेल टु नैखौ 6k - 3 इकुवेल टु -k -1 स' 6k -k खैथिंलाबा प्लास k इकुवेल टु -1 -3 खैथिंलांबा +3 स' इमप्लाइज देट नैबे मा जागोन 7k इकुवेल टु नैबे जागोन 2 स' इमप्लाइज देट k इकुवेल टु मा जाखो जोंनिया 2/7 स' दा k नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर k नि मानखौ मोनबाय जोङो 2/7 दा जों नैखौ खालामनो नाङा नै मोनसेखौ खालामनो नाङा होमबाबो नै मोनसेखौ लानाबो खालामनो हायो आरोना लोगोफोर नोंथांनि गोसो दा नोङो नै दों बेनि इकुवेल लानानै मोनसेखौ दिन्थिनानै खालामनो हागोन आरो नै मोनसेखौ खालामबाबो नोंनिया एन्सारा बेखौनो मोनगोन k नि मानखौ 2/7खौनो मोनगोन स' देयारफर जों रुजुथायखौ मा हमदोंमोन k = 1 हमदोंमोन ना लोगोफोर स' देयारफर लिरनो हादों स' देयारफर रुजुथाया जाबाय जों माबायदि लिरगोन k = 1 नालाय k = 1 k नि माना मा लोगोफोर k नि माना दा बावैसो मोनबाय 2/1 स' इकुवेल टु दा बेखौ जों दा क्रस माल्टिप्लिकेसन खालामना दोननो हायो आरोना मा जाखो दायो नैबे सिं 1 जों 2 2 7 जों 1 जों 7 स' दा रुजुथाया जोंनिया मा जाखो लोगोफोर 2:7 स' दा बेखौ जोङो नै आं दानि बायदि नैबायदि m1 नोंथांमोनखौ खावलायनो सानो जे नोंथांमोना m1 = m2 हमनानै खालामबानो जाबाय k = 1 हमालासिनो m1 = m2 हमनानै नोंथांमोना खालामनानै आरो जुदि खालामनानै हायोब्ला कमेन्ट बक्सआव सिम्पलि हादों होननानै लिरना हरबानो जाबाय आरो नोंथांमोना एग्जामाव नैबायदि खालामबाबो मार्क्स मोनगोन नैबायदिया एसे इजि जायो आरोना एसे सर्टकाट जायो स' दा जोङो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै स' नेक्स्ट कुइसना दङ जोंनिया 5 नाम्बार स' दा 5 नाम्बाराव मा दोंनाय ए आरो बि बिन्दो मोननै दाजाबनाय हांखोखौ x गुदि हांखोआ राननाय रुजुथायखौ दिहुन रानग्रा बिन्दोनि थावनि बेसेनखौ दिहुन हांखोआव राननाय रुजुथायखौ दिहुननो फार्स्टलि लोगोफोर बिनिफ्राय रुजुथायखौ दिहुननानै बै जाय बिन्दोआ जोंखौ रानदों बे बिन्दोनि थावनि बेसेनखौ दिहुननो होदों ना स' लोगोफोर जों मिन्थिखागौ जुदि मोनसे बिन्दोआ जुदि x हांखोनि सायाव थायोब्ला x गुदि हांखोनि सायाव दङ होनदों ना बे दाजाबनाय जाय मोनसे बिन्दोआ रानो बे मोनसे बिन्दोआ x गुदि हांखोनि सायाव दङ होनदों जुदि x गुदि हांखोनि सायाव जुदि थायोब्ला जोंनि बे बिन्दोनि माना
y नि माना लाथिख' जाखागोन लोगोफोर x नि माना जायखिजाया जागोन जों मिन्थिथ'आ दा जों दिहुननो नांगौ बाट y नि माना मा जागोन लोगोफोर 0 जागोन माने जायखिजाया जुदि x हांखोनि थायो जुदि नैबे मोनसे माबा ना x एक्सिस y एक्सिस ना जुदि नैबे x नैबे y नैबे y डेस स' दा नै x हांखोनि सायाव जुदि जायखिजाया मोनसे बिन्दो थायोब्ला बे बिन्दोनि थावनि बिसाना जोंनिया मा जागोन लोगोफोर माबा जागोन अबभियासलि बे मा जानांगोन x नि मानाथ' माबा मोनसे मोनगोन बिनिफ्राय बाट y नि माना मा मोनगोन जोंनिया लाथिख' थिग बिदिनो y हांखो सायाव थायोब्ला जोंनिया x नि माना लाथिख' जागोन y नि माना माबा मोनसे मोनगोन आरो जायखिजाया स' बेबायदि खालामदिनसै जोङो नैबे जाबाय जोंनिया 5 नाम्बार 7.2 स' दा आं मोनसे डायग्राम होनायखौ होबाय हा नैबे आं a खौनो लाबाय नैखौ b लाबाय आरो बिन्दो मोननाया मा होनदों a नि माना 1 आरो -5 ओमफ्राय नैनिया मा होदों b खौ -4 आरो 5 स' दा जोङो नैबे x गुदि हांखो आरो हमना लाना नैबे हमना ला नैबे बिन्दो दानदों नैबे p स' दा x गुदि हांखो होनाय लोगो लोगो बे बिन्दोनि माना मा जागोन लोगोफोर बे बिन्दोनि माना जागोन जोंनिया x0 स' दा जों मिन्थिया x नि माना मा जागोन जों दासो दिहुननो थांदों नालाय बाट जोंनिया y नि माना जोंनिया मास b मा जागोन लोगोफोर 0 जागोन मानो 0 जागोन मानोना बै बिन्दोआ x हांखोनि सायाव थायो होनना बुंना होदों बिजाबाव स' दा जों नै रुजुथायखौ दिहुनग्रोनो होदों रुजुथायखौ आं हमसै आं हमसै 1 बेबायदि दानि बायदिनो हमबाय आरो ना स' होनाय दङ बिन्दो मोननैया a1 -5 b -4 5 हमना लाबाय px0 बिन्दोआ ab खौ k:1 रुजुथायाव रानो दा लोगोफोर जुदि जोंनिया नै बिन्दोखौ जुदि जोंनिया y हांखोआव जुदि y एक्सिसआव जुदि थायो होनना बुङोबा नै जों बिन्दोखौ माबायदि हमगोन लोगोफोर जों बिन्दोखौ नैबायदि हमगौमोन लोगोफोर 0y बुजिना लोगोफोर मानोना जोंनिया y अक्ष थाबा जोंनिया x नि माना लाथिख' जायो आरो x अक्ष थाबा जोंनिया y नि माना लाथिख' जायो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दानिया जोंनिया x अक्ष थानाय होनदों बाट बिजाबो y अक्ष होबा जोङो नै मोनसेखौसो हमनांगोन नै बिन्दोखौ स' दा जोंनिया नाय खालामदोंसै दा therefore जोङो pxy इक्वल टु मा लिरनो हायो जोङो दानि फर्मुला जोंनिया दानि फर्मुला फैबाय फार्स्टआव दा k1 फैयो मा फैगो m1 फैग्रोयो ना m1 आ जोंनिया मा k इस टु m x2 नि माना जोंनिया बेसेबां -4 प्लास ओमफ्राय m2 आ जाबाय 1 ओमफ्राय x1 आ जाबाय 1 बिनिफ्राय नैयाव k + 1 जागोन आरो ना ओमफ्राय ब्रेकेट स्टार्ट ओमफ्राय k इनटु y2 आ मा जोंनिया y2 आ 5 प्लास ओमफ्राय 1 इनटु x1 आ जाबाय जोंनि y1 आ जाबाय -5 स' k + 1 नाय जोङो दा सरि नैबे 0 सो हा नैया x नि माना y नि माना स' दा जों दा k नि मानखौ नांगौ ना स' दा नैखौ नैबे समान नैदो समान बा जुदि जोङो जों y नि k नि मानखौ दिहुननो थाखाय जोङो नै मोनसे 0खौ इउज खालामगोन लोगोफोर मानोना जोंनिया अब्लासो मोनगोन जुदि नोङो नै मोनसे इउज खालामबा जोङो k नि मानखौ डाइरेक्टलि मोननाय नङा बाट therefore जों मा लिरनो हायो therefore जों लिरनो हायो k नैखौ आं खालामखानोसै नै मोनसेखौ लाबोग्रोनोसै आङो 0 थानाय मोनसेखौ 5k -5 जागोन बेनिफ्राय मा जागोन नैबे k + 1 इक्वल टु 0 आरो मोनसेया मा जागोन नै मोनसेखौ लायोबा -4k + 1 k + 1 इक्वल टु मा जागोन सरि मा जागोन जोंना x स' दा नाय बुजिना लोगोफोर नैजों इक्वल टु नैबे मानोना एखे जाखायो ना नै जि लाथिख'दों नैबे समान स' दा बेखौ जों क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा मा जागोन 5k - 5 इक्वल टु मा 0 मानोना नोंनि सिगाङाव 1 दं 1 जों बेखौ सानजाबा बेखौनो मोनबाय k + 1 दं 0 सानजाबा 0 खौनो मोनबाय स' 5k नैबे k हा -5 खौ बिथिं लांबा 5 मोनबाय स' इमप्लाइज देट k इक्वल टु 5/5 इक्वल टु 5 जों बाखोरान 5 जों 1 मोनबाय दा k नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर 1 मोनबाय स' इमप्लाइज देट दा नाय बेवहाय जों बेखौ k नि मानखौ फज'दो दानियाबा माइनास आं खेबसे लिरनानै होनसै निखौ 1 होनसै स' therefore k नि मानखौ लिरना होनसै आरो मोजाङै मानखौ 1 नङाव फजना मोनो मानोना जों k नि मानखौ दिहुननो होनायनि लोगोसे रुजुथायखौ दिहुननो होनायनि लोगोसे जोंनो बै बिन्दोखौबो दिहुननो होदो आरो ना जाय बिन्दोआ बेखौ रुजुथायो स' बे बिन्दोखौ जों दा दिहुननो थांगासिनो स' दा फजना मोनो
So 1 implies that one number माने 2 number equation फजनसै k नि मानखौ आरोना -4 सानजाब k नि माना 1 + 1 बार सिङाव मा जागोन 1 + 1 = x. So implies that नि मा जागोन -4 + 1/2 = x. So implies that मा जागोन -3/2 = x. So दा x नि माना मा जाखो लोगोफोर x नि मानखौ मोनबाय जोङो -3/2. So दा p बिन्दो therefore p -3/2 0 बिन्दोआ आं नेल लिखबाय बिन्दोआ ab खौ 1:1 रुजुथायाव रानो बेबायदि लिरना दोन आरोना लास्टआव. स' दा बेवहायनो जोब्बाय जोंनिया. स' दा नेक्स्ट कुइसन. स' एबार जोंनिया नेक्स्ट कुइसन. स' नेक्स्ट कुइसनाव जोंनिया दङ. स' लोगोफोर एबार सावरायगोन जोङो 6 नाम्बारखौ. स' दा 6 नाम्बार मा दं नायदो जुदि 1 2 4 y x 6 आरो 3 5 फोरखौ मोनसे लिग दब्लायनि फारि थिखिनि बिन्दो हिसाबै लानाय जायो जोङो x आरो y नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों. स' नोंथांमोना मिन्थिखागौ लिग दब्लायखौ माबायदि. स' दा आं डायग्राम आखिनानै एसे बुजायनोसै. स' नैबे 7.2 नि मा नाम्बार लोगोफोर 7.2 नि 6 नाम्बार 7.6 नाम्बार. स' दा लिग दब्लायनि सावगारिखौ निथि आखिनानैसै आं. स' दा लिग दब्लायखौ जोंथ' सिनायखायो माबायदि लिग दब्लाया जायनि बायदि. स' दा बिन्दोफोरखौ हमना लानोसै. जा हमना लानायखौ a नैखौ b नैखौ c नैखौ d. ओमफ्राय a बिन्दोखौ होनाय दङ जोंनिया 1 2 थिखिनि बिन्दो आरोना जायखिजाया. नैखौ होनाय दङ 4 आरो y. ओमफ्राय c खौ होनाय दङ जोंनिया मा x आरो 6. ओमफ्राय नैखौ होनाय दङ 3 आरो 5 बेबायदि होनाय दङ आरोना. स' दा नाय जोङो दा नै x आरो y नि मानखौ दिहुननांगौ जों दा x आरो y नि मानखौ. स' दा बेबायदि होनाय दङबा जोङो नैखौ नैबायदि बोना लाग्रोगोन. मानोना जों बानायनो गारनो नैखौ नाय जों मिन्थिगौ जे मा जोंनि लिग दब्लायनि बै माने जों मिन्थिगौ आरोना नैबायदि लिग दब्लायनि खना हांखोफोरा मा होनदों खना हांखोफोरा गावजों गाव दानस'लाय माने नै खना हांखोआ नैबे खना हांखोआ मा ac आरो bd बिसोर खना हांखोआ गावजों गाव दानस'लायो माने मा जायो जोंनिया नैजों इकुवेल टु नैजों समान जायो आरो नैजों इकुवेल टु माजों समान जायो बेजों समान जायो. स' जों दा नाय अब्ला नैखौ जुदि बिन्दो मोनसे हमोब्ला दानिनि बायदिनो रुजुथाय जुदि हमोब्ला नै मोनसे ac हांखोखौ नै बिन्दोआ माखौ रानो समान रुजुथायाव रानो. थिग बिदिनो नै बिन्दोआनो सेम बिन्दोआनो एखे बिन्दोआनो बिदिखौ मा खालामो लोगोफोर समान रुजुथायाव रानो. स' दा समान रुजुथायाव रानोब्ला जोङो गेजेर बिन्दोथ' जायखागोन. स' दा गेजेर बिन्दो दिहुननाय फर्मुलाया मामोन लोगोफोर. स' दा बे गेजेर बिन्दो दिहुननाय फर्मुलाखौ आं प्रुफ खालामलायनानै होदों नोंथांखौ माबायदि दिहुनो आङो x1 + x2 ओमफ्राय निउ मा 2 ओमफ्राय y1 + y2/2. स' बे जाबाय जोंनिया मा गेजेर बिन्दो दिहुननायनि फर्मुला. स' नोंथांमोना प्रुफखौ जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना फार्स्ट पार्टआवनो आं बुजायना होनाय जाखादों बेवहायनो बे फर्मुलाखौ फार्स्ट पार्टआव नङा खोमा सेकेन्ड पार्ट ना थार्ड पार्ट बेवहाय बुजायना होनाय जादों आरोना बेखौ. स' दा जों बेखौ खालामदोंसै लोगोफोर बे नाम्बारखौ. स' दा फार्स्टआव जों नैखौ हमना लागोन आरोना हमना लागोन माने जों लिरलांदोंसै हमना लाबाय होननानै हमना लाबाय बिन्दोफोरा a 1 2 b 4y c 3 5 इनिफ्राय d सरि c आ मा जोंना x y x आरो 6 इनिफ्राय d आरो 3 d 3 5. स' बेबायदि हमबाय आरोना. स' माने हमखौ जोङो a b c d होनना हमना होआखैमोन ना स' बेनिखायनो जों a b c d सिम्पल हमना होबाय. स' आरो दा बेवहाय हमगोन जों मिन्थिगौदि उनाव हमखानोसै आरोना जों मिन्थिगौदि जों मिन्थिगौखौ उनाव हमगोन. दा नैखौ आं p बिन्दो हमसै नैखौ लोगोफोर नैखौ मा बिन्दो हमसै आङो p x y हमसै मा हमखो आङो नै बिन्दोखौ p x y हमसै p बिन्दोआ p x y बिन्दोआ ac खना हांखोखौ समानै नैखौ लिरना नैबे एक्सट्रासो समानै
दानस'यो बा एखे रुजुथाव रानो स' मा बिन्दोखौ एसि हांखोखौ लोगोफोर एसि हांखोखौ सेम बिन्दो रानो एखे दानस'यो मानोना लिग दब्लायनि मानोना लिग दब्लायनि खना हांखोफोरा मा जायो जोंनिया लोगोफोर गावजों गाव दानस'लायो आरोना स' दा बेबायदि जुदि जोङो बे सेन्टेन्सखौ नोंथांमोना लिरनो गोसोबाबो हागोन आरो लिरनो गोसो गैयाबाबो बुजि मोनखागोन होनना सारा स' दानाय गावजों गाव दानस'लायोबा नै पि बिन्दोखौ जों दा मा मोनगोन एसिखौ लायोबो जोङो मोनगोन जे पि एक्स वाइ इकुवेल टु जों मा लिरनो हायो जों नै फर्मुलाखौ इउज खालामगोन लोगोफोर नै मोनसेखौ फार्स्ट मोनसेया माबायदिमोन फार्स्ट मोनसेया नैबायदिमोन हा m1 x2 प्लास m2 x1 बाय m1 प्लास m2 आरो मोनसेया मामोन नैथिं दङमोन जोंनिया जायगा थोला बिथिं नैथिं मा जायोमोन जोंनिया m1 y2 प्लास m2 y1 बाय m1 प्लास m2 स' नैबायदिमोन आरो जोंनिया बाट जोङो नैवहाय जोंनिया गेजेर बिन्दो नालाय स' बेनिखायनो जोङो नै मोनसे फर्मुलाखौसो इउज खालामगोन बे मोनसेखौ जोंनिया जायखिजाया बिन्दोनि कारणे गेजेर बिन्दो नङाब्लासो इउज खालामो जोङो स' नैयाव खालामाबो नोंथाङा एखेखौनो मोनगोन आरो ना स' नैयाव जुदि खालामोब्ला जोंनि नै m1 आरो m2 मा जागोन जोङो 1 आरो 1 जागोन मानोना जोंना समान बिथिंजों समान नालाय स' बेनिखायनो बिथिंबो से होननानै हमना लागोन आरोना स' दा नैखौ दा खालामदोनसै स' दा बिन्दोफोरखौ पुट खालामदो आरो ना बिनिफ्राय मा जागोन दा बिन्दोआ जागोन 1 प्लास एक्स बाय 2 बिनिफ्राय जागोन 2 प्लास 6 बाय 2 बेबायदि जाबाय स' नाय बिनिफ्राय एगेन आरो बे मोनसेखौ मोनबाय ना लोगोफोर एगेन आरो जों मा मोनगोन एगेन जों लिरलायनो हायो आरो नाय जों लोगोफोर पि बिन्दोआ एसिखौल'सो जोंनिया समानै राना जोंखौ माखौबो समान रानो बिडिखौबो समान रानो ना लोगोफोर स' दा पि बिन्दोआ बिडिखौबो समान रानो ना लिरसै आरोना पि बिन्दोआ बिडि हांखोखौबो समानै दानस'यो मानोना दानिनि बायदि आरोना मानोना लिग दब्लायनि खना हांखोफोरा गावजों गाव दानस'लायो बा दानस'यो बुजिया लोगोफोर बेहो स' दा सिम्पलि दानस'यो होनना लिरबाय आरोना स' दा जोंना पि एक्स वाइआनो जागोन लोगोफोर पि एक्स वाइआनो जागोन बाट जोंना एबार मा जागोन हांखोआ बेलेग जागोन आरोना दानस'नाय हांखोआ मा जागोन बिडि स' दा दानि बायदिनो नैबे जोंनिया सेम रुजुथाव दानस'यो नालाय स' नैबे 1 बा नैबे 1 जागोन स' बिनिखाय जोङो सेकेन्ड फर्मुला इउज खालामगोन स' दा नै मा जागोन 3 प्लास 4 बाय 2 5 प्लास 4 बाय 2 स' बिनिखाय दा सिम्पलिनिखौ खालामसै मा खालामगोन बेवहाय जोङो बेगिरनानै 3 प्लास 4 बाय 2 आरो मोनसेखौ y प्लास 5 बाय 2 बेबायदि ना स' नाय बेवहाय नोंथांमोना नटिस खालामबा नुनो मोनगोन बेबो जोंनिया पि बिन्दो बेबो मा जाखो पि बिन्दो मोनसेयानो ना बिन्दोआ लोगोफोर दा होमबा नाय बि पि बिन्दो दं बि बिन्दो जोङो नैखौ 1 होबाय हमना ला नैखौ 2 होबाय नाय जों 1 आरो 2 निफ्राय मा लिरनो हागोन लोगोफोर नै जों मोननाया जिहेतु समान स' नैसोर मोननैखौ मा जागोन जोंनिया समान जागोन माने नैबायदि आरोना नैबायदि जुदि ए इकुवेल टु बि जायोबा जुदि ए इकुवेल टु सि जायोबा जों मा लिरनो हायो बि इकुवेल टु सि बुजिना लोगोफोर माने ए जों बिजों समानबा आरो ए जों सि जों समानबा बि जों सि जोंबो समान जागोन लोगोफोर स' दा बेखौनो एप्लाइ खालामगोन जोङो स' देयारफर 1 आरो नैनिफ्राय जों मोनो होनना लिखाबानो जागोन आरोना मोनो जों मा मोनगोन लोगोफोर 1 प्लास एक्स बाय 2 बेनिफ्राय मा 2 प्लास 6 बाय 2 बेखौ मोनबाय बेनिफ्राय इकुवेल टु 3 प्लास 4 बाय 2 आरो y प्लास 5 बाय 2 स' दा नैजों बेजों समान जागोन बेजों समान जागोन आरोना माने नै मोनसेजों नैजों समान नैजों बे समान स' देयारफर जों मा लिरनो हागोन देयारफर 1 प्लास एक्स बाय 2 इकुवेल टु 3 प्लास 4 बाय 2 आरो मोनसेखौ मा 2 प्लास 6 बाय 2 इकुवेल टु y प्लास 5 बाय 2 स' बुजिदोंबा नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट होनो बावनो आरोना स' नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थाब्लानो जों भिडिअखौ बनायनो मोजां नाङो आरोना स' दा नैबे 1 प्लास एक्स बाय 2 जाबाय स' 3 प्लास 4 नैखौ 7 होबाय नै 2 जाबाय नैबेबो 2 प्लास 6 मा जाखो 8 बाय 2
स' नोंथांमोना बेखौ गावबा गाव आरोना केलकुलेसनफोरा गावबा गाव जिमान हायो सर्टकाट मेथडआव खालामनो गोसोबाबो खालामनो हायो नोंथांमोना स' दा बेखौ नैदो सानजाबदो 1 + x 2 जों 7 सानजाबाय बेसेबां 14 स' दा नै 8 जों बेखौ सानजाबदो 16 आं नै मोनसे सानजाबगोन नै y + 5 खौ बिथिं 2 जों y + 5 सानजाबदो स' इकुवेल टु दा नैखाने 2 डाइरेक्ट केन्सेलबो खालामनो हागोन नों सर्टकाट मेथडआव खालामबा लोगोफोर दा नै 2 केन्सेल खालामदो बिनि 2 केन्सेल खालामदो नै 1 + x / 7 x = 7 = y + 5 स' बेबायदिबो खालामनो हागोन नोंथांमोननि गोसो होनबाय दानिनो होनखादों स' दा नैबे मा जागोन 16 स' नैबायदि खालामबा एसे हार्ड गोलाव जालायलायगोन आरो दा 1 + x = 14/2 लाबबाय ओमफ्राय y + 5 = 16/2 दा 1 + x = 7 स' implies that x = 7 - 1 स' implies that x = बेसेबां मोनखो नैबे 6 स' एन्सारा ओंखारहैखागोन आरो सिन्था गैया होमबाबो गोलावबाबो ओंखारहैखागोन 8 - 5 = बेसेबां 3 स' दा y नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर y नि मानखौ मोनबाय जोङो 3 बिनिफ्राय x नि मानखौ मा मोनखो x नि मानखौ मोनबाय जोङो 6 स' दा बेवहाय लासैनो जों दिहुननांगौ स' x नि मानखौ 6 y नि मानखौ 3 स' माने x आरो y नि मानखौल'सो जोंखौ दिहुननो होदोंमोन स' दा गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै लोगोफोर स' जोंना एबार नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना 7 नाम्बार माने 7 नाम्बार मा होदों जे मोनसे बेंखननि मिरुआ 2 - 3 आरो b बिन्दोनि थावनि बिसाना 1/4 जुदि a b आ बेंखननि खावांखो जे जायोब्ला a नि थावनि बिसानखौ दिहुन स' दा बेखौ आं बुजायना होनोसै कुइसनदों नोंथांमोनखौ आं बुजायखाना होनाय जायो आरोना कुइसनखौ खालामनायनि आगोलावनो बुजायखाना होयो जाहाथे बुजि मोनखायो होननानै स' बेनि उनावसो लिरनाय जायो जोंना नैबे आं 7/2 नि 7/2 नि मा नाम्बार नैबे 7 नाम्बार 7/2 नि 7 नाम्बार आं दा डायग्राम आखिना बुजायनोसै हा लोगोफोर स' दा मोनसे बेंखन लानो होदो बेवहाय हमना ला नैबे मोनसे बेंखन आंनि आखाइजों आखिदों नालाय स' आखाइजों आखिनायखाय मोजां जादिया एसे लोगोफोर मा जाखो एसे साइज जादिया आरोना स' बेंगा बेंकि जानाय जाबाय स' बेंखन आरोना मोनसे बेयो स' दा बेंखननि मोनसे खावांखो दा खावांखो माने जों बुजिखायो खावांखो मानि गेजेरथिं थाङो लोगोफोर गेजेर बिन्दोथिं थाङो स' खावांखोनि सोमोन्दैबो जों एसे सावरायखादों माने बेंखननि सोमोन्दै स' बेखौ जोङो 12 लेसनाव एसे मोजां सावरायलायदोंमोन आं 12 लेसनाव स' 12 लेसननिबो जोङो भिडिअ बानायनाय होनाय दङ बाट बे लेसननिखौ जों फुल बानायनो हायाखै जों थाबैनो बानायगोन जुजिगोन बाट जोङो बिनि पार्ट 12 13 बेबायदि जों खालामखाना दोनदों आरोना स' नोंथांमोना नायजागोन दानो एसे सोलोंना दोनखानो हागोन स' नाय बेयाव होनाय दङ ओरैबायदि स' दा होनाय दङ दा बेयाव मोनसे बेंखननि मिरुआ स' मिरुखौ मा होदों जोंनिया मिरुखौ आं पि हमसै आरो बे बिन्दोनि थावनि बेसेनखौ होदों जोंनिया 2 आरो -3 होदों बेनिफ्राय बि बिन्दोनि थावनि बेसेननिखौ आं बि हमनोसै बि बिन्दोनि थावनि बेसेनखौ मा होदों जोंनिया लोगोफोर 1 आरो 4 बि बिन्दोनि थावनि बेसेनखौ 1 आरो 4 होदों स' बिनि उनाव जोंनिया ए बिया बेंखननि खावांखो स' दा ए बिया बेंखननि खावांखो होन्दों नालाय नाय ए बिया जोंनिया बेंखननि खावांखो जाबाय स' नाय बेंखननि खावांखो जायोब्ला ए नि थावनि बेसेनखौ दिहुननो होदों माने दा मा दिहुननो होदों लोगोफोर नै ए नि थावनि बेसेनखौ दिहुननो होदों आं दा ए खौ मा हमना लानोसै ए खौ जायगाया थोजाला ए इकुवेल टु मा मोनसे आङो एक्स वाइ आं ए खौ मा हमसै लोगोफोर एक्स वाइ दा जों ए नि बेसेनखौ ए नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों स' नाय जों मिथिगौ जे बेंखननि जुदि बेंखननि खावांखो जुदि जायोब्ला जोंनि नैसोर मोननाया मा जागोन सखाव जागोन ना लोगोफोर बेबो सखाव जागोन बेबो सखाव जागोन स' जों मिथिखागौ बेंखननि गासैबो सखावफोरानो मा जायो जोंनिया इकुवेल माने समान जायो स' नैबे मा जागोन नैबे समान रुजुथाव रानगोन ना लोगोफोर समान रुजुथाव रानोबा जों मा फर्मुलाखौ इउज खालामगोन सेकेन्ड फर्मुला स' सेकेन्ड फर्मुलाया मा सिम्पल x1 + x2/2 y1 + y2/2 स' दा हमना लाबाय मा जागोन ए बिन्दोनि थावनि बेसेन इकुवेल टु मा हमखो आङो एक्स वाइ ए बिन्दोनि थावनि बेसेन इकुवेल टु मा हमखो आङो एक्स वाइ देयारफर आं सर्टकाट मेथडआव खालामना होनसै लोगोफोर देयारफर p2 - 3 इकुवेल टु जों मा खालामनो हायो जोङो x + 1/2 बिनिफ्राय y + 4/2 बुजिना लोगोफोर जोंना नै बिन्दोखौ दिहुननो थाङोब्ला जों नैबायदि फर्मुला खालामो ना स' बेबायदि आं फर्मुलाव खालामना होनाय जाबाय आरोना स' नाथाय सिम्पल मानो बेबायदि जों बे फर्मुला मानो बाहायखो माने दानिनो होनखादों आं बिसोर मोननै बे मोनसे बिन्दोआ बिसोर मोननै माबाखौ समान रुजुथाव रानो स' बे फर्मुला इउज खालामबाय दा नैजों समान ओमफ्राय बेजों समान जों दिन्थिनो हायो स' देयारफर जों मा लिरनो हायो देयारफर x + 1/2 = 2 आरो मोनसेया मा
y plus 4 by 2 equal to minus 3. So दा calculation खालामदों होमबानो मानखौ मोनबाय. So implies that x plus 1 equal to 4 ओमफ्राय y plus 4 equal to minus 6. So implies that x equal to 4 minus 1. So y equal to minus 6 minus 4. So implies that x equal to 3 ओमफ्राय y equal to मा मोनखो लोगोफोर y equal to minus 10. So दा बेखिनियानो जोंनिया दा therefore a बिन्दोनि थावनि बिसान इक्वल टू जों मा मोनखो लोगोफोर 3 आरो -10. सो जोङो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय. सो थाबैनो गोदान भिडिअखौ लानानै लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय. सो गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय. सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो. सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन. सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा. नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो. स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै. गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै. स' गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय.